मा जादों अनजिमा? नोंखौ दिनै मानो मोखां सोम सोम नुदों? मानो अनजिमा? आं नोंनो मा होनना खोन्थानो रैसुमै? मा जामारदों नोङो? माखौ दुखु खालामदों? मा खोथा दङ अनजिमा? दे ना खोन्था। रैसुमै, टनिखौ आं लोगो बायदि सानो। लोगो साननानै आं बेजों मोजां गाज्रि रायलायो। बेबोथ' नोंखौ लोगोखौनो सानो, लोगो बायदिनो रायलायो। बेनिफ्रायलाय माथो जाखो अनजिमा? टनिया आंखौ लोगो बायदि साना रैसुमै, बे आंखौ गुबुन सानो। लोगो सानाबा माथो सानो अनजिमा? माथो गुबुन सानो? टनिया आंखौ मोजां मोनो रैसुमै, नाथाय आं टनिनि मोजां मोननायखौ गनायना लानो हाया। आंथ' टनिखौ लोगोसो सानोमोन, लोगो बायदि साननासो बेजों रायलायोमोन। बेखौ आं थार लोगो साननानै फोथायदोंमोन। नाथाय टनिया आंखौ गोरोन्थि नोजोरजों नायबाय, आंखौ गोरोन्थि लामाजों सानबाय। आं टनिनि मोजां मोननायखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा रैसुमै। थेट फाग्लि, बेखौनो एफाग्राब दुखु जाबाय। टनियालाय माथो गाज्रि मानसि जाखो? बे नोंखौ मोजांसो मोनदों दा, मानो गनायना लानो हाया जानांगौ फाग्लि? टनिखौ आं गाज्रि मानसि साना रैसुमै, आरो बियो गाज्रि मानसिबो नंखाया। नाथाय आं टनिनि मोजां मोननायखौ गनायना लानो हाया मालाबाबो। थेट फाग्लि, बेखौनो दुखु जायो नामा? आं टनिखौ बुजायगोन, टनिजों रायलायहैगोन आङो। थौदो थांसै। अनजिमा, नों आंखौ मानो गनायना लानो हाया? मानि थाखाय? मा जाहोनाव? आंथ' बिनि थाखाय जेबो गोरोन्थि खामानि मावाखैमोन। आंथ' जेबो गोरोन्थि खालामाखै। आंथ' नोंखौ हास्थायदोंसो, मोजांसो मोनदों। नाथाय नों आंनि गोसोखौ मानो बुजियाखै अनजिमा? मानो बुजियाखै? अनजिमा, आं नोंखौ मालाबाबो बावनो हानाय नङा। आरो नोंनि अनगा आंहा रावबो गैया। आं नोंखौ लानानैनो सिमां सुजुदों अनजिमा। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो, जोबोद हास्थायो। नाथाय नों मानो बुजिया? जेनि, आं दिनै नोंनाव फंसे खोथा सोंगोन। मा खोथा बिकि? जेनि, नों अनजिमाखौ माबायदि नुयो? अनजिमाखौ जोबोद समायना नुयो बिकि, आरो मानसियाबो जोबोद मोजां। नाथाय नों बिकि, नोंथ' मालाबाबो अनजिमानि बाथ्रा सोंफेराखैमोन, आरो बेफोरबायदि बाथ्रा सोंफेराखैमोन। दिनै नों मानो अनजिमानि बाथ्रा सोंदों? मानो बिकि? जेनि, आं गावनो गावखौनो मिथिया जेनि। अनजिमाखौ मानो आं एसेबां मोजां नुयो, आरो बेजों रायज्लायनो, बेजों थाफानो, बेखौ नुयोब्ला आंनि गोसोआ मानो एसेबां गोजोनो। आं जेबो हमनो हाया। आं मानो बिदि सानो, आं गावखौनो बुजिया जेनि। आं अनजिमानि खोथा सानफ्लांबाय थायो जेनि। बिकि, आं नोंनि खोथाखौ बुजिदों बिकि। नों मानि थाखाय बिब्दि जादों। नाथाय बिकि, नोंसानि आदै मादैया नोंखौ मा सानगोन? नों दा गुबुन जायगायाव दंफैयो फरायनो, नों नोगोराव दंफैयो। नाथाय नोंनि बेफोरबायदि जानायखौ, नोंनि बेफोरबायदि हालोदखौ नोंनि आदै मादैया नुयोब्ला जोबोद दुखु मोनगोन बिकि। नों गोसोखौ हमथा। अनजिमानि बाथ्राखौ साननायखौ गार नोङो बिकि। नों दा दसे फरायनायाव गोसो होथ'। नों बिब्दि साननायखौ दोनथ'। जेनि, नों बाथ्रा बुंनायखौ आं गनायदों। आइ आफाया आंखौ जोबोद अनो, आरो आंखौ लानानैनो जोंहानि न'खराव आइ आरो आफाया सिमां लादों, सिमां सुजुदों। नाथाय जेनि, अनजिमाखौ आं आंगो लोगो साननानै बेखौ आं मानो गावनिफ्राय गोजानाव थाजानो बायो, आं बेखौसो बुजियाखै जेनि। बिकि, नों अनजिमाखौ मोजां मोनदों नङासै? थिगानो, आं नोंनि मोजां मोननायखौ हेंथा होनो साना। आरो
मोजां मोननायाव आं हेंथा होनोबो लुबैया, नाथाय बिकि आं बेखौसो नोंखौ खावलायनो लुबैदों। नों दा दसे बेफोरखौ साननायखौ गारथ' बिकि, प्लिज। नोंनि आदै मादैनि खोथाखौ सानग्रो नोङो। नोंखौ बेफोरबायदि गोजानाव थाफैना फरायनायखौ बेबायदि खोनानांगौब्ला नोंनि आदै मादैया नोंखौ सहायना थानो हानाय नङा बिकि। आं मोजां खोथासो बुंदों, प्लिज नों बावलां, नांगौबा नों लोगो बायदियैनो था, थेवबो नों गोसोखौ दाहरगोन। नङा जेनि, आं अनजिमाजों रायज्लायनो जोबोद गोसो। अनजिमाजों आं गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो जोबोद गोसो जादों, नाथाय अनजिमानि खाथियाव थांब्ला आंथ' बुंनो हानाय नङा, आं बोरै बुंहैगोन। जेनि, नों आंनि थाखाय मोनसे खामानि माव। अनजिमानो नोंनि आंनि बाथ्राखौ खोन्थादो, हागोनानो जेनि? अके बिकि, आं अनजिमाजों रायज्लायगोन। आं अनजिमानो नोंनि बाथ्राखौ खोन्थागोन। अके, जागोन बिकि। थेंक इउ बिकि। आदा टनि, बहा थांदोंमोनलाय आदा? जेनि फंबाय, टाउनाव थांब्रबदोंमोन आं, एसे खामानि दंमोन। फंबाय, नोंलाय बहाथो थाङामोन? बिकिनाव थांदोंमोन आं टनि आदा। आच्छा, नोंगौ नामा जेनि? मानसिखौनो दाना नुथारलाबो, लोगोबो मोनथारला, रायलायनो मोनैयाबो गोबाव जाबाय। बिकिया दामानि मोजाङैनो दंना जेनि? आदा टनि, बिकिनि हालोदा दामानि बारा मोजां नङा आदा। हालोदा बारा मोजां नङा? नाथाय मानो जेनि? मा जादों बेलाय? र', आं एसे थांनानै सोंनानै फैनोसै नामा जेनि? आदा, नों बिकिखौ थांनानै नायहैलायनांला आदा। बिकिनि हालोदा मा जादों आं नोंनो खोन्थानोसै नोंनो आदा। दे खोन्थालाय फंबाय, मा जादों बिकिया? बिकिया दाना अनजिमानिल' खोथा सानग्रा जाबाय आदा। मा? बिकिया दाना अनजिमानि खोथाल' सानग्रा जाबाय? बेखौ मा बुंदों नों जेनि? नोंगौ आदा, बिकिया अनजिमाखौ सिरि सिरि मोजां मोनखोमायो, नाथाय अनजिमानि सिगाङाव बुंनानै लानो हाया। बे अनजिमानि खोथाखौ सानै सानै गावखौनो लोरबां खालामना लाबाय आदा। जेनि, बिकिया अनजिमाखौ मोजां मोनो, नाथाय मालानिफ्राय? बेसे गोबाव जाखो बियो अनजिमाखौ मोजां मोननाया? आं बेखौ मिथिया आदा। बे अनजिमाखौ मोजां मोननाया बेसे गोबाव जाखो आरो माब्लानिफ्राय मोजां मोनदों? टनि आदा, नों मानो सिरि थाखो? जेबो नङा फंबाय। आं बिकिखौ मालाबा लोगो हमनानै मोजां रायज्लायसिगोन। दा नोंबो थांदो फंबाय, आंबो थांसै। दे होमबालाय आदा, आंबो थांसै। बिकिया अनजिमाखौ मोजां मोनो? जानांगौ अनजिमायाबो बिकिखौ मोजां मोनो, बेनिखायनो आंनि बुंनायखौ गनायना लायाखै, आंखौ गनायना लायाखै बियो। जानांगौ बिब्दिनो। बिकियाबो सासे मोजां गथ', बेखौथ' आं गाज्रि साननाया। नाथाय आं मा खालामनो? आंबो अनजिमाखौ बावनो हाया, आंबो अनजिमाखौ मोजां मोनो। अनजिमाखौ लोगो हमनानै आं सोंनोसै, थार बाथ्राखौ सोंनोसै। नाथाय अनजिमाया आंजों रायज्लायगोन ना रायज्लायला?